हाय लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो निउस आपडेट लाना फैबाय। भिडिअखौ स्किप खालामालाबा जोबजासिम नायलांबाय थादो। दानिया आवगायलांसै लोगोफोर। मैया कामरुप डिस्ट्रिक्टनि बक'नि लामपारा होननाय जायगायाव फिसाज्लाया गावनि असे बिफाखौ बुथारदों। फिसाज्लाया गावनि बिफाखौ रुवाजों बुनानै बुथारो। बिफाया सानफ्रोमबो जौ लोंना फैनानै न'खराव दावराव दावसि खालामबाय थायोमोन। बेबादि सानफ्रोमबो न'खराव बिफाया जौ लोंना फैनानै दावराव दावसि खालामबाय थानायखौ फिसाज्लाया टेनसनावनो बिफाखौ रुवाजों बुनानै बुथारो। बिफानि मुङा भुपेन बर', 50 बोसोर। फिसाज्लानि मुङा प्रकाश बर', 22 बोसोरनि। दा फिसाज्लाखौ एरेस्ट खालामबाय पुलिसफोरा। बलिउडनि एक्ट्रेस रिया चक्रवर्तीखौ मैया आदालता जामिन होनाय जायाखै। बिनि फंबाय साबिक चक्रवर्तीखौ आरो बिनि लोगो साब्रैखौ जामिन होनाय जायाखै। बिसोर गासैबो 24 सेप्तेम्बरसिम जेलाव थानो नांगोन। रिया चक्रवर्तीया आदालताव नंखाय दायाव फासायदों होननानै बुंदों। एनसिबिआ रिया चक्रवर्तीखौ ड्राग्स लानायनि थाखायसो एरेस्ट खालामदों होननानै बुंदों। इन्डियानि आर्मिफ्रा चाइनाजों दावहा नांनो थाखाय थागथियारि जानानै दं होननानै बुंदों डिफेन्स चीफ जेनेरेल बिपिन रावाटआ। आरो बिथाङा बुंबावदों दि एल'सिआव चाइना आर्मिफ्रा एदावबाय थायोब्ला बिसोरखौ जवाब होनो थाखाय रेडि जानानै दं होननानै बुंदों इन्डियान आर्मिफ्रा। आक्रासु अल कस्ट राजबंशी स्टुडेन्ट इउनियनआ आन्दोलन खालामना कमतापुर अट'नमास काउन्सिल होनायखौ नाजावाखै होनना बुंदों। आक्रासुफोरनि मेन डिमान्डआ जाबाय अट'नमास काउन्सिल नङा, सेपारेट कमतापुर स्टेटसो आरो एसटि होनाय। दाखालि साननैसो सिगां सा-5 अरुणाचलनिफ्राय चाइना आर्मिया खावना लांनाय मानसिफोरखौ दिनै गथायसिगोन होननानै बुंदों इउनियन मिनिस्टार किरेन रिजिजुआ गावनि टुइटार एकाउन्टआव पस्ट खालामदों। चाइनिजनि पिएलएआ दिनै सा-5 सुबुंखौ इन्डियान आर्मिनि आखायाव गथायगोन होननानै बुंदों। सेरफांगुरिनि पुलिस थानानि सिङाव थानाय अक्सिगुरि गामिनि रैखाथि बसुमतारी आरो बिनि लोगोआ गोमानानै थानायखौ मोनफिनबाय होननानै खौरां मोननाय जादों। बिसोर सानैनि मुङा रैखाथि बसुमतारी आरो सनिया बसुमतारी। रैखाथि बसुमतारीया थाखो 9 आव फरायोमोन, सनिया बसुमतारीया थाखो 7 आव फरायोमोन। आसाम सरकारा कर'नाजों रिलेटिभ थानाय गोदानै मोननै रुल्स एनाउन्स होदों। साइस्थ' मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया टुइटजों फोरमायदों, सोरबाफोर सुबुङा आसामनिफ्राय बाहेरायाव थाङोब्ला 96 घन्टानि उनाव जिहेतु गिदिंनानै फैयो अब्ला बिसोरखौ क्वारेन्टाइन खालामनाय जानाय नङा होनना बुंदों। 4 दिननि उनाव गिदिंनानै फैयोब्लाबो क्वारेन्टाइन खालामनाय जानाय नङा होनना बुंदों। स' लोगोफोर, नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक, साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंसोरनो थाबैनो मोनहैयो। गोजोन्थों लोगोफोर।